हाय लोगोफोर, आङो दिनै मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। भिडिअआनो जाबाय टपिकआ आधार कार्ड आरो पेन कार्डजों लिंक खालामनांगौ। आथिखालाव सोलिगासिनो दङ आधार कार्ड आरो पेन कार्डजों लिंक खालामनाय, माने बेंकआव प्रब्लेम जायो होननानै बुंगासिनो दङ। गोबां मानसिफोरा बेंकआव आधार कार्ड लिंक खालामहैनांगौ होननानै होनबाय थानाय जादों। नाथायबा बेबायदि नङा। गुबैयै आधार कार्ड आरो पेन कार्डजों लिंक खालामनाय लोगो लोगो आधार कार्ड आरो पेन कार्डजों मोनसेयानो जायो, एबा मोनसेयानो जायो, मोननैजों मोनसेयानो, मोनसेजों लिंक थायो आरो। थारमाने मा, नोङो जुदि बेंक एकाउन्टखौ खुलिदोंमोन पेन कार्ड होनानै, बै समाव पेन कार्ड होनानै खुलिदोंमोन, नाथायबा आथिखालाव आधार कार्ड मोनबाय, आधार कार्डखौ बेंकआव हैनांगौ। नाथायबा नङा, बिदि नङा। आधार कार्डखौ बेंकआव हैनांगौ गोनां गैया। आधार कार्डखौ नोङो पेन कार्डजों लिंक खालामनानै लाबानो बै नों जा पेन कार्ड होदोंमोन, बै पेन कार्डआ आधार कार्डजों लिंक जाखाबाय अलरेडि। माने आधार कार्डजों पेन कार्डजों अलरेडि लिंक जानानै थाहैगोन आरो। बेबायदि बेंकआव थांनानै आधार कार्ड लिंक खालामहैनांगौ, मा खालामहैनांगौ, बिदि जेबो नङा। आधार कार्डखौ मोनबा नोङो लिंक खालामनानै लाबानो जाबाय पेन कार्डजों। दा बे पेन कार्डजों लिंक खालामनायखौनो आङो बेयाव खोन्थानो नागिरदों। जोंनि मानसिफ्रा गोबाङानो रोङा। आखायाव एन्ड्रइड मबाइल दं, नाथायबा माब्रै खालामो रोङा, बा माब्रै खालामो हयथ' मोनथिजोबा। दखानाव थाङो, दखानाव थांनानै बाजाराव कम्पिउटार होग्रा, नेट सालायग्रा मानसिफोरनि खाथियाव थाङो, जेराव 50 थाखा, 60 थाखा, 100 थाखा गाहाम लाजायो। नाथायबा जोंनि आखायाव थानाय मबाइलावनो, जोङो एन्ड्रइड मबाइलावनो जों खालामनानै लानो हायो। बेखौनो आङो फोरमायनो नागिरदों। आखायाव थानाय मबाइलाव जोङो माब्रैहाय आधार कार्ड आरो पेन कार्डजों लिंक खालामनानै लानो हायो। दसेल' 2 मिनिटनि खामानिल' बियो, बारा गोबाव खामानि नङा। गतिके आधार कार्ड आरो पेन कार्डजों लिंक खालामनायनि सिगांनो नोंथाङा आधार कार्ड आरो पेन कार्डखौ खाथियाव लाखायोबा मोजां जायो। मानोना आधार कार्ड आरो पेन कार्डनि नाम्बारखौ होनांगौ जायो, नामखौ होनांगौ जायो। बेनिखायनो नोंथाङा आधार कार्ड आरो पेन कार्डखौ खाथियाव लाखायोब्ला मोजां जायो। बेनि थाखाय जोङो मबाइल खुलिदो, नेट खुलिदो। बेनि उनाव जोङो जिखुनु जाया मोनसे ब्राउजार, जोङो नेटखौ माखौबा जोङो माबा माबि सार्च खालामोबा, मायाव सार्च खालामो, जिखुनु जाया मोनसे जोङो ब्राउजार लाबाय। बेयाव आङो क्रम ब्राउजारखौ खुलिबाय। क्रम ब्राउजारखौ खुलिखांनायनि उनाव नैबेयाव टाइप खालामनानै लानांगौ आङो इ फिलिं टाइप खालामदो। बेखौ टाइप खालामखांनायनि उनाव सार्च खालामदो। सार्च खालामनायनि उनाव माखासे बेयाव इन्टारफेसफोर नुजाफैबाय, लिंकफोर नुजाफैबाय। बेनि गेजेराव आङो जेरावबो सेरालाफानो आं गोजौनियाव थोंजोङै सोदो, हम स्क्रिनाव हमआव सेरदो, इ फिलिं नुजाबाय। बेनि उनाव मोनसे इन्टारफेस ओंखारबावगोन, जेरावनाखि गोबां अपसनफोरा बेयाव दङ। नों मा खालामनो नागिरदों, बे माखासे अपसनफोरा बेयाव नुजागोन। आधारजों लिंक खालामनो ना, लिंक जाखोना जादिया बेखौ नायनो ना, पेन कार्डखौ भेरिफाइ खालामनो, गोबां रोखोमनि बेयाव माखासे अपसनफोर दङ। माखासे अपसनफोरखौ होनाय जादों बेयाव। आंना नेटआ एसे दुरबल, बेनिखायनो एसे स्ल' खारगासिनो दङ। जेरै बेयाव होनाय दङ हनै भेरिफाइ, लिंक आधार स्टेटास, लिंक आधारखौ नायनाय, आधार कार्डजों पेन कार्डजों लिंक जादोंना जायाखै बेखौ नायनाय, पे। बेनि उनाव माखासे दंखाबो इनकाम टेक्स स्टेटास, भेरिफाइ पेन कार्ड भेरिफाइ खालामजायो। बेयाव गुबुन गुबुन दङ आरो। बेनिनो जोङो नैबे सेकेन्डनियाव सेरबानो जाबाय, लिंक आधार कार्ड। बेयाव सेरदो। बेयाव सेरनाय लोगो लोगो मोनसे इन्टारफेस ओंखारबावगोन, जेरावनाखि नोंनि पेन कार्ड, आधार कार्ड आरो नोंनि डिटेल्सफोरखौ बेयाव सोनांगौ। आंना दहायनो बुंखादों, नेटआ एसे लासै खारदों, नेटआ एसे स्ल', बेनिखायनो एसे स्ल' जादों खारनाया। ओंखारबाय। बेयाव माखासे आंनि डिटेल्सफोरखौ आं बेयाव होनांगोन। पेन कार्डनि अपसन दं बेयाव, आं पेन कार्डनि नाम्बारखौ बेयाव होनांगोन। आधाराव थानाय नाम, बेफोरखौ आं बसायनांगोन आरो। पेन कार्ड नाम्बारखौ बसायदो बेयाव। पेन कार्डआव माखासे नाम्बार थायो, बे नाम्बारखौ बेयाव बसायनानै लाबानो जाबाय। जेरै आं बेयाव बसायबाय आंनि पेन कार्डनि नाम्बारखौ। पेन कार्डनि नाम्बारखौ बसायखांनायनि उनाव आं बेयाव आधार कार्डआव थानाय नाम्बारखौ आं बसायबावगोन। आधार कार्डआव थानाय नाम्बारखौ आं थुबाय।
बेनि उनाव आङो आधार कार्डआव माबायदि रोखोमनि दङ आंनि नामा आधार कार्डआव थानाय जेरै दङ एरै लिरबाय आं आंनि नामखौ आधार कार्डआव थानायखौसो लिरनांगौ बेयाव ओमफ्राय बेनि उनाव मबाइल नाम्बार होबाय भेरिफिकेसननि थाखाय मबाइल नाम्बार होबाय आङो आंनि मबाइल नाम्बारखौ बेयाव होनाय जाबाय बेनि उनाव आङो I have only your birth in आधार कार्ड बे मोननैखौबो क्लिक खालामबाय आं I agree to validate my आधार डिटेल्स बेखौबो आं क्लिक खालामबाय मोननैखौबो क्लिक खालामखांनायनि उनाव लिंक आधाराव सेरबाय आङो आंनिया your PAN is already linked to given आधार कार्ड माने आंनिया अलरेडि आधारजों पेनजों लिंक खालामखानाय दङ आं सिगाङाव खालामखाबायमोन बेनिखायनो आंनिया बेयाव पेन कार्डजों आधार कार्डजों लिंक खालामखानाय देखायनाय जादों आरो जायफोरनिया खालामनाय गैयामोन बियो बेयाव देखायसिगोन माने नोंनि आधार कार्डजों पेन कार्डजों लिंक खालामनाया जाबाय होननानै बेयाव देखायनाय जासिगोन सिम्पलि बेयाव क्लिक खालामबानो जायो बेयाव नोंनि डिटेल्सफोरखौ पेन कार्ड नाम्बार आधार नाम्बार आरो आधाराव थानाय नाम्बार मबाइल नाम्बार ओमफ्राय बे मोननै अपसनखौ क्लिक खालामजोबदो ओमफ्राय बेनिफ्राय लिंक आधाराव सेरबानो ओंखारबाय आरो